हेलौ लोगोफोर नै जों फैलायबाय हाबा जानो केदान्दा चिरां केदान्दायावहाय नै हाबा लागो मोनफैबाय हरनि 3थायाव फैबाय आरोना हिन्जाव गोदान लागोआ 2थायाव फैनायनि खोथामोन गेस फैयाखिसै दा नायलांबाय थादो खावग्रा ओरै थाबाय ओरै बिदै गोदाग्रा बोरमाफ्रा बिसोरनि थैजोबनायसै बरिया बै मेन्दा मासे दं बोरमा मेन्दा खासि गिजा खासि सब खासि होख्लायनोसैखौ सावनानै जानायनिल' फैगोनरा खबर हरलानो फैगोन बे जाहैबाय रिसेपसन जानानै थाग्रा जायगा फारसेजों जागासिनो मानसिफ्रा जाख्रुब ग्रा फारथिफ्रा बिसिनो जाखायांलाय मावबायनिबो जानाया ना थाबाय अमा थाबाय ओरै साखिनि फान्थाव लेबु बेनोसै बोरमाया सफैथ'वाखै लोगोफोरनो ओंखारबाय नै आसोलफ्रा ओंखारनायावला फाक्का हाबनायावला लेट ओंखारो बिसोरो